मा फंबायमोन आंखौ गारनानै थांबाय नोंसोर आब' रियानि फिल्म जानाय फिल्म देखायनायावथ' आंखौ नोंसोर गारनानै थांबाय थगायनानै नोंसोर बिदिनो बिदा जाम्बाखौल' थगायनो हासिगौ रावखौथ' थगायनो हाया मानि नोंसोर आंनो टिकेट दानना होनांगोन सानदों आं हाबफिननांगौमोनलै फंबाय नोंसोर आंखौ मानो गालांखो बिदि आं स्टेजबो लानानैबाबो हाबखुमाथारगोनदां नोंसोर आंखौ मानो गालांखो बेबायदि बे बिदा जाम्बाखौ मानो थगायनो मोजां मोनबाय नोंसोर बे खाफाल थिलाला गोजौ खाफाल गोजौ जाम्बा सदलाखौ माने नोंसोर थगायजाय थानो मोजां मोनबाय नैबे थाखा फैसा गैयाबाबो अननाय बिखा दंथ' अननाय बिखा दं फंबाय नोंसोर मानो बेबायदि थगायो आं थाबायलांदोंमोन नोंसोर बाइकआव थिखोलाङाबाबो नोंसोर लांफायाबाबो नोंसोर राजिल' जानो टिकेट दाना होनबाबो खिन्थु लांफाथारनांगौ नोंसोर आंखौ थगायथारबाय नोंसोर आब' रियानि खिथेर सिनेमाखौ नायनो लुबैथारदोंना गालांबाय नोंसोर आंखौ बिदि थगायनो नाङा थाब नाङो आरो थाब नाङो बे फाबा बिदा बे खाफाल थिलाला जाम्बा होननायनि फाबा नाङाबाबो बिदि थगायनो नाङा देरसिनखौ मिथिबाय फंबायमोन बिदि मानो थगायलांखो दिनै आं सिनेमा नायथारगौमोन आब' रियानिखौ खिथेर जादोंमोन थगायलांबाय नोंसोरथ' आंखौ मानो बिदि थगायलांखो नोंसोर बे थिलाला बे खाफाल गोजौ बिदाखौ मानो बिदि मोजां मोनसैलाय थगायनो जेरावबो थांनो रोंला नुखाबाय नोंसोर मानो बिदि